हेलो लोगोफोर, नोंथांमोना आंनि यूट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालाम, मानो होनबा आंनि गोदान भिडिअखौ नुलांबाय थागोन। दानिया जागायजेनसिगोन। आं दोंसे खन्थाइ लानानै फैलायबाय। बे खन्थाइखौ लिरदों हेमानि बसुमतारी। बे खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों हेमानि बसुमतारी। आंनि दिनैनि खन्थाइया खन्थाइनि मुं सिखिरि आरो बिबार। बिबारफोरा हायला हुइला मोसायो बारजों, सिखिरिया गां फुवार लानानै मोसायो खुसिजों। मादि बाथ्रा रायज्लायदों बिबारजों, सोबो बिबारनि गोदै गोथाव बिदै। बेरे सिखिरि बेरे माया बिबाराव बानानै, बेरे सिखिरि आरो बेरेमानि गासैखौ रंजाहोयो। गोजा गोथां गोमो बायदि गाबनि बिबार बारनानै। खन्थाइया एसेनोसै। लोगोफोर, नोंथांमोना आंनि खन्थाइ आवरायनाय, खन्थाइ लिरनाय माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होगोन होननानै आं मिजिंथियो।